नै सेल्फि लालायगासिनो दङ नै थांग्राफ्रा दे थांसै नै थांसिगोन जाहैबाय जोङो नै औ बाय नै जों दा थांनो ओंखारबाय नै जोंना मैथासिया जोंखौ दोनलांनो क्लाब जादों आलासिफोरखौ नों माबायदि बुजायखो माबायदि जाखो एसे ल'ट जाबायना आङो आलासिफ्रासो खुरनानै जादों ओमफ्राय बेनिफ्राय मा खायद'आ मा मोनजाखो जाहोखो आं बेखौ माबोरै खिथानांगौ मा खोन्थाथ'ला मा बेदर मोनजाखो बेखौ खोन्थादोब्रा नोङो जेबो गैया दाउजों नाजोंल' ओमफ्राय बिनिफ्राय जहलफ्रा दालि जोगोनार मटर थाइबें दंनाया आं खिथाजोबथ'ला लोगोफोर बाय ओमफ्राय जों जादों जाहैबाय नै जोङो गासिबो जाग्राफ्रा नै जोंजोंनो लोगोसे आंजोंनो लोगोसे दंजोबो नै जाजोब्बाय जोंनाबो जाजोब्बाय ओमफ्राय नै बाजैया ओरैहाय एसे थांनो आवगायनानै दङ आरो नै बाजै नों मा बुंनो सानो आं फैनानै जोबोर मोजां मोनदों आरो ना मोनजानानै मोनलोंनानै बैसागु बोथोर पुरा मोजां दा थांनो ओंखारबाय दे गोजोननाय जासिबाय गोजोननाय जासिबाय ओंखायनो ओरैहाय जों दा थांनो ओंखारबाय टट'जों माने जों लामा गोजान हान्थिनानै फैदों माने टट'जोंनो फैदों जों जाफैदों जाहैबाय जोङो बरपेटा साइडआव जाफैदों जोङो आलासिया ओमफ्राय नै आयंआ मा बुंनो सानो आयं थांसै दा आयं मोजां गाज्रि जाहोहरबाय जाहरबाय जानला मोनला दे जाबाय दे मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो जेबो मिथिला मोजाङानो जादों आयं मोजाङानो जादों जों दा थांनो ओंखारबाय दे आयं दा नै जोंना टट'आ थांनो रेडियानो जाबाय नै जोंना ओरै सफ्रिया ओरै थाबाय नै सफ्रिया थांसै सफ्रिया नानि माथो रायलायथारा बा ओरैनो सेल्फि लालायगासिनो दङ नै थांग्राफ्रा दे थांसै नै थांसिगोन जाहैबाय जोङो नै बाय नै जोंना नै दुलुआ थांसिगोन जों ज'यैनो थांगोन आरो दुलु टट'जों फैदों गाबोन लोगो मोनसिगोन जों नै दा थांगोन जाहैबाय जोङो सानसुफोराव थांगोन माने जोङो मैथारसि उनाव जोङो लोंखांबाय जाखांबाय आलासि जाफैदोंमोन आरो ना माने जोङो थांनो ओंखारबाय नै आयंबो दङ मैथारसिनि बिमा ओमफ्राय नै ओरैहाय बाजै दङ ओरैहाय दुलु दङ नै ओरै सफ्रिया दङ ओमफ्राय नै ओरैहाय टट' ड्राइभार दङ नै